हेलो लोगोफोर गुड मर्निं जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिदा फंबाय आइ आफा नोंथांमोन सिगाङाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनायफोरखौ नोंथांमोननो साफ्रोमनोबो जासिहरनाय जाबाय। जों एबाराव माने भिडिअखौ एसे थाब लाबोबाय थासिगोन आरो भिडिअ बानायबाय थासिगोन। मानो होनबा जोंनाबो गोदान फेमिलि फैबाय। नुबायना बेखौ गोदान फेमिलि जोंनि बेखौ लाबाय आरो जोंबो केस थाखायाव लायाखै फाइनान्सआवसो लादों। मानो होनबा जोंना मोनसे बै माबाया मबाइला केमेराया जालामोन, बिनि थाखायनो जों भिडिअफोरबो आपल'ड होनो हालामोन। बे बाराव जोङो आपल'ड होबाय थासिगोन आरो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोंनि भिडिअफोरखौ नायबाय थाबानो जाबाय। आरो मा होनो जोङो सम सम लाइभ फैगोन, लाइभआव जइन खालामनानै जोंजों रायलायनो हागोन। गगा मोनदोंलै लोगोफोर बिरादनो, दानि बोथोरा बिराद गाज्रि जानानै दङ। ओरैबायदि गगा मोनो आरो सिगाङाव हिन्जावा गगा मोननानै फैबाय, दा हिन्जावनिफ्राय आंनाव बारदेरलायबाय आरो ओरैबायदि गाज्रि बेमार जागासिनो दं। गाज्रिथार आरो गगा मोननाय मानाय बिराद गाज्रि जादों आरो दा बोथोरानो। दिनैथ' आंना सुथि जालायबाय, ओमफ्राय हिन्जावना डिउटि दङ, हिन्जावखौ डिउटियावबो दोनलांनांगौ। बेनिखायनो सानदों मोनसे सिगां भिडिअ बानायग्रोनोसै होननानै नोंथांमोननो खिथायाखैमोन। बे मोजां खबरखौ लाबोनाया जों साननैयानो जाबाय, भिडिअ खालामनो टाइम मोनाखैमोन। बे बाराव मबाइल लाबाय जेब्ला जोङो टाइमखौ नाजासिगोन आरो भिडिअ बानायनो थाखाय जोङो टाइमखौ दोनसिगोन। मानो होनोब्ला इउटुबावबो भिडिअ हगारालासिनो थाबाय थाब्ला नटिफिकेसनफोरा अफ जानानै थाजोबो नालाय, बेनिखायनो सप्तायाव खेबसे बा खेबनैबाबो हगारनो हाथारनांगौ आरो भिडिअखौ। दा जोङो सप्तासेयानो जाबायमोन हगारनो हायैया, नङा होमबा? दिनै गोबावजों खेबसे लाबोफिनबाय आरो दिनैनिफ्राय फैबाय थासिगोन, लाबोबाय थासिगोन आरो दा हिन्जावा डिउटियाव थांनो लाहार फाहार जागासिनो दं, थांनोसै। आंहाबो दुगैनांगौ, दुगैयाखै। गगा मोननायखाय मैयाबो दुगैनो हायासै, सानसेबा दुगैनांगौ, उफाय गैया। ओरैबायदि गगा आरो हांखौनो लानो हालायखाया। दा बेनो जाहैबाय, नै आं आनबक्सिंबो खिथालायला। नोंथांमोना बे मबाइलखौलाय नुखाबायानो, भिभ' V29 नङा होमबा? जोङो मालायफोरबायदि आइफन साइफन लानो हाया आरो सिमांबो नुवा आरो आइफनफोरनि। जोंना नांगौ बेफोरबायदिल', जोंनो केमेरा नांगौ बास, ओमफ्राय मबाइला मोजां जानांगौ, बेनो आरो जोंना। आइफन साइफन जेबो नांलाया जोंना, बेनो आइफननि बायदि केमेराखा। बे बाराव जोङो भिडिअखौ लाबोबाय थासिगोन, मोजां भिडिअफोरबो लाबोनो नाजागोन, देखायनो नोंथांमोनाथ' जोंनि भिडिअखौ नायबाय थाखायोनो, आरो बिदिनो नायनानै जोंनि भिडिअफोरखौ शेयार खालामनानै गोदानै फैनायबा साबस्क्राइबफोर खालामलायनानै होलांबानो जाबाय आरो उनफ्राव जोंबो लासैनो जौगालांनो हायो। दा आंनि हिन्जावासो होदों बेखौ, मबाइलखौ गावनि फार्स्ट पेमेन्ट मोननायजों एसे डाउन पेमेन्ट होनानै फाइनान्सआव लाबाय आरो आंनि सेलारियालाय जि मोननाय लोगो लोगो मानसिफोरनो हरनायावनो स्रां जोबखाबाय, थाइसेबो गैलामोन। ओमफ्राय हिन्जावा होनबाय जे नोङो इउटुबावबो भिडिअ बिदि बांसिन बानायखायो, भिडिअफोर बानायनो थाखाय बिदि मबाइलखौ लादो होननानै गाव अनबाय आरो अननानै दा गावनि सेलारिजोंनो एसे डाउन पेमेन्ट होनानै बेखौ लाबाय आरो जोङो। मानो होनोबा जोङो इउटुबनिफ्रायबो एसेसो मोनोब्ला हामगौ सानदों आरो जोंनि थाखाय हेफाजाब होगोन। मासाव 8,000 बा 9,000 मोनबाबो, मासखौथ' जोङो नांलाया, जे 5-6 मासजों जोंनो खेबसे सेल मोनबाबो जायो आरो पेमेन्ट मोनबाबो जायो। दा फार्स्ट पेमेन्टआ माला मोनगोन मिन्थिया, गोबां नांबावगौ, दाबो सम दंबावो मोननो थाखाय। खमसे खम जानुवारि फेब्रुवारिसिमाव फार्स्ट पेमेन्टखौ मोनहैनो हागौ आरो फार्स्ट पेमेन्ट मोनहां दाबो मोनथ'वाखै। सेस्था खालामबानांगौ, बिराद भिडिअफोर खालामबानांगौ दङ आरो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालाम, जोंनि भिडिअफोरखौ एसे शेयार खालामना हो, होमबासो जोङो फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हागोन। ओमफ्राय नै बिदिखौ आङो उनाव हिन्जावनो बायना होफिननो हागोन आरो दा आंनि फुराना मबाइलखौ बेनो होबाय, गावनि फुरानाखौ दस्रानो फानहरबाय।
बारा जाला नालाय हें जायो मबाइला बिरादनो बिना डाटा अन खालामबाथाय आधा घन्टा बा 1 घन्टासोखौ थुनो मोनामोन आरो बे मबाइलखौनो बेनिखायनो बेखौ फाननानै दा आं गोदान लाबाय आंनि फुरानाखौ बे लाबाय बिदि आरो बिराद खस्थ' दै रोगागासिनो जि सुगासिनो नै आं माखासेखौ रोगाना होजोब्बाय ओंखाम ओंख्रिखौबो आं संना होजोब्बाय जि सुनो थाखाय दै रोगाना होजोब्बाय आरो आं दा गाव एसे लायबावबाय माखासे मा सुबावखो मा सुदों टाइमा जाबाय लांबाय टाइम जाबायनो दुगैनांसिगोन बेहा दाबो दुगैयाखैनो ओमफ्राय दै गैया दुगैनो दै गैयानो र' आं दै लायना होफैग्रोनि जोंना माथो दासो दै दुगैनो दै नाङा नोंनो गैयाब्लाय था बे जिया गारिजों खास्रा फैबाय थ' लोगोफोर जोङो नै जाखां लोंखां ओंखारबाय थांनोसै बेहा दाबो देलायखांथ'वाखै देलायगासिनो टाइमबो जाबाय थांनोसै आरो साइकेल दंखायो नालाय साइकेलजों खालथिं खालथिं थांनोसै खानाय सिनजाहैनांगौ बेखौ दोनलांखांनानै खानाय सिनजाहैनोसै आंहा नै एसे हाय होनोथ' गायदे दे गायदे दे खारा गोदोनायावनो थालाङो नै एसे ओरै जौसिन जाबावनांगौसो थांनोसैलाय खानाय सिनजालाबायहैनोसै दिनैथ' सुथिखा नालाय बहाबा बहाबा बेरायद्लाबायहैनोसै जोंहा बेना सुथि गैथ'वा माला सुथि लायो गावसो मिथिगौ खानायानो जि गोलाव जाबाय ने गाज्रि नुथारबाय खानाय गोलावबाथाय बिराद गाज्रि नुयोना जायराखौनो खानाय सिनजाहैनोसै रायजाबायबो थायो हराव खानाय गोलावनि सिनजाहैथारनोसै दिनै एसे दा बिदिब्ला लोगोफोर दोनलांग्रोनोसै बेखौ साइकेलजों खेलथिं खेलथिं थांगासिनो जोंनि दोनलांगानो सालायनो हाला नारनांबाय नों खालायनो गोजौथारनि लामाया ओरै गोजौ ना मानखोनाय बायदिसो जायो ओंखायनो हाया आरो साइकेलाबो नै बारा फान गैया नालाय हिनजाव साइकेलसो सालायनो हाया मेङो बिरादनो नै हरना हरलाय एसे बिमा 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 नावथारालै बेनो सफैबाय नै थांद' ओरै मेला जादों मेलानि माबा जादोंमोन आरो नै मैयाहायनो जादोंमोन साननै जाबाय दा हिनजावखौ दोनबोबाय आंनो मोनफैबाय बाय मेला जादों आरो नै बेवहाय ओरैनो गस्ला लंपेन्ट माबा माबि फानफैदों ओमफ्राय नै दा जाथ'वाखै दा हरावसो जागोन साननै जाबाय मैया सानसे दिनै सानसे मोजां साजायथारदोंमोन नै सुरु जाजेनबाय आरो फैजेनबायानो दानिफ्रायनो बहायजेनबाय दा नैबेहाय मोसानाय जागोन बियो स्टेज बियो मोसाग्रा लामा गैला नामालै थांनायावनो लामायावनो बन्द'सो जाबाय नै बेनो आरो लोगोफोर हिनजावखौ दोननानै आङो दा लोगोफोरनि रुमाव सफैबाय नै एकदम बिसिना माबा लामायावसो हाबनांगौमोन गोथौनो लामा खोमसि लाइटबो गैया नै दा हाबफैबाय आङो नै मा खालामलायदों dan dulu kami juara mana खानाय सिननानै फैबाय आरो नै हाबफैबाय दा बेनो नै रुमा सेंग्राफोरनि रुमा नै माबायदि ओरैनो बेनिफ्रायनो बेगनिफ्रायनो ओरै गस्लानि बेफोरसो सेंग्राफोरनि रुम दा
सेंग्राफोरनि माबायदिसो जानांगौ थ' लोगोफोरनि रुमाव आङो सफैनानै दा नै ओंख्रि नायनाय बाहागोखौसो मोनफैदों ओंख्रिसो नायजानो थिनबाय फैनानै सफैनानै दा ओंख्रिसो नायनो थिनबाय आरो दा बे ओंख्रिखौ नायनांगौनो दसे गावहा माने बाथरुमाव थांनायखाय आंखौ नायनो थिनदों आरो दा आंखौ नायनानै आं दसे नायनोसै थ' लोगोफोर जोङो भिडिअखौ एबाराव लाबोबाय थासिगोन मानो होनोब्ला जोंनाव एसे केमेरा मोजां लाबाय नालाय केमेराथ' नङा मबाइलानो माने केमेराया मोजां आरो बेखौ लाबाय जोङो एबाराव थाब भिडिअफोरखौ लाबोबाय थानो नाजासिगोन नोंथांमोनाथ' जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनखायो नङा होमबा थ' नोंथांमोना गोदानै फैनायफोरब्ला जोंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामना हो साबस्क्राइबबो खालामलाङो आरो जाहाथे जोंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थानो मोनो जों गोदान मोजां भिडिअ हगारबा नोंथांमोना नुनो मोनो बेखौनो नोंथांमोननिसिम आसा थाबाय आरो नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै अराय सम जोंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ लाबोफिनगासिनो जोङो बिराद थाबनो लाबोगोन आरो आंना हिन्जावाबो सुथि लागोन गाबोन समफोरनि उनाव मंगलबारफ्राव लानो हागौ मंगलबारफ्राव लायोबा जों सानैबो सुथि लानानै मोनसे मोजां भिडिअफोर बानायगोन बबावबाफोर बेरायहैनाय मानाय जोङो बेरायहैनो माबा लादों आरो बेरायनो लुगैदों होननानै बुंबाय थादों हिन्जावा आङो बेरायनो लांनो नागिरदों बे समाव जों मोनसे मोजां भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर बाय बाय